जाला माला नुवा दै, गावथारजोबगोन, गासैखौबो गावथारजोबगोन। जाला माला नुवा आंजों, मिथिबाय? नोंथांमोना नायनोबा मोजाङै नाय भिडिअखौ, नङाबा साबस्क्राइब खालामना हो चेनेला गोदानबा। हेल' हेल'। बै जाथि मोनलै। स' गाइस, दायो जों थांगासिनो आरोना मेलायावहाय। मेला माने जोंहा बे मेलाखौथ' नोंथांमोना मोनथियो आरोना गाइस, नोंथांमोननो खोन्थागोन आं। बे जाबाय दावदै हाजोआवहा जायो आरोना सानसेनि थाखाय मेला। ज' थांबाय थादो। ओरैबायदि दुला आरोना लामाया। नै दा थांग्रोना लानि गाइस, लामाया बिराद टप रड आरोना। दा नै थांगासिनो। बाप मा लामा। स' लोगोफोर, जोङो दायो मोनफैबाय स्टेनावहाय। नै माने बेयाव दोनबाय आरोना बेखौनो, बेयाव दोनना लाबाय। जों दायो थांसै डाइरेक्ट, नोंथांमोननो देखायगोन आरोना मेलायावहाय मा मा ओंखारो आरो मा मा खालामो, आं देखायनोसै नोंथांमोननो। स' नोंथांमोना नायलांबाय जाबाय, धामाका जागोन आरोना मेलानि भिडिअ। स' लोगोफोर, दायो जों फैबायगासिनो आरोना। जोंनि नामानो जों दावदै हाजो होनना बुङो आरोना, जोंनि माबायावहाय दावदै हाजो होननानै बुङो। स' माने सानसेयावनो ओरैबायदि मानसि जायो आरोना, नोंथांमोननो देखायगोन माबोरै मानसि जायो। आं माने सबखौ देखायनो सेस्था खालामगोन आरोना। बेनो जाबाय दावदै हाजो आरोना। सिगाङावहाय ब्लगाव आं नोंथांमोननो देखायदोंमोन। बे हाजोआव फैनानै नोंथांमोननो खाथियाव थांनानै देखायसिगोन, मा मा देखायनो हायो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ, धामाका जागोन आरोना गाइस। आरो मोनसे खोथा आरोना, जों गामिनिफ्राय बेवहाय माने बाथौ आर'ज लाबोयो आरोना। स' माने दायो आर'जाव थानो हागोन ना हाया मोनथिला। स' सब रेडि जानानै फैदोंमोन आरोना। ज' थानो हायोबा आं दसे थासिगोन आर'जावहाय। स' लोगोफोर, लकेसनाव दायो मोनफैबाय आङो। दायो माने हाजो सायाव गाखोलांगोन, हाजो सायाव फार्स्ट थांगोन आं, माने जों गामिनि आर'ज जानाय जायगा आरोना गाइस। नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ। स' माने बेबायदि उथिलांनांगौ आरोना जायगाया ओरै। नै बे जाबाय लकेसना, बे सिङाव आरोना, माने गोजौ गाखोलांनांगौ आरोना, आर'जआ सियायाव जायो। स' दायो थांगासिनो आरोना। लामाया ओरैबायदि, नै मानसिफ्रा बिराद जायो फुंनि टाइम। बे मरनिं टाइमाव एसेबां मानसि जादों, माने सानसेनि थाखाय जायो आरोना बियो, बे मेलाया सानसेनि थाखाय जायो। बेनो जाबाय दावदै हाजो आरोना गाइस। स' माने इभिनिं टाइमावहाय देखायगोन माबोरै मानसि जायो, नोंथांमोना नुखागोन। स' लोगोफोर, दायो सायाव मोनफैबाय जोङो। ओमफ्राय जों गामिनि आर'ज जानाय जायगायाव मोनफैबाय। ओमफ्राय आर'जाव थाला आरोना आं लोगोफोर। स' आर'जाव थाला, आर'जआ आधायानो जोब्बाय, बे टाइमावसो मोनफैबाय आरोना। स' आं दा थाला, माने दा एसे देखायना होनसै आर'जखौ नोंथांमोननो, नोंथांमोना नायबानो जाबाय। सुखु जानोसै गसाइ, जोंनि आफा, जोंनि संसारा। बेनो जाबाय गरगरि देवालय, माने बे मन्दिरावनो माने मेला जायो आरोना सानसेनि थाखाय। दायो आरो गाहायाव थांनानै देखायगोन आरोना मा मा दङ। स' दायो दं नै गामिनि आरोना गासैबो फंबायमोना, दादायमोन दङ। ओमफ्राय बिथिं जुबिन माने थ' बिथिं दङ जोंहा पबन बर' फंबाय, बिथाङाबो इउटुब चेनेल दं आरोना गाइस। थ' जों दा सिङाव थांनानै एसे इन्जय खालामगोन, नङा होमबा? थ' माने दायो माने इन्जय खालामनोसै आरोना सिङावहाय। भिडिअखौ मा लाइक साइक खालामना हो, शेयार खालामना हो, धामाका आरोना गाइस। स' बिदिबा जों थांबाय थानोसै न गाइस। स' लोगोफोर, जोङो दा गाहाय गोजौनिफ्राय गाहायाव फैगासिनो आरोना। गाहायाव नायनोसै, गाहायावहाय मा मा दङ, नोंथांमोना देखायसिगोन। स' ओरैजाय साना माने बिराद मोदानदों आरोना। स' गाहायाव थांगासिनो जोङो। लोगोफोर, आं दा गाहायाव मोनफैबाय, नोंथांमोननो देखायनो ओरैबायदि मानसि जादों आरोना। स' माने आं दा बेखौ टप भिउनिफ्राय देखायगोन, आं दा गोजौआव थांना देखायगोन आरोना। सायाव थांगोन, सानिफ्राय देखायगोन, सिङावहाय माबोरै नुयो नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना। ओइ सायाव गाखोनो माने बिराद गोजौ आरोना गाइस। स' माने आं गाखोबोगासिनो, गाखोबोगासिनो। अ माइ गड! स' गाइस, आं माने एकदम गोजौ फैबाय आरोना। मानसि तामाम जाखादों आरोना, बिराद मानसि दङ। दायो माने आरोबाव फैगोन आरोना, बेलासि मोना मोना समावहाय बिराद मानसि जायो। स' सिङाव थांबावनोसै आङो, सिङाव थांबावनानै माने दुखानफ्राव एसे माने धामाका बनायहैनो आरोना गाइस। नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना गाइस। लोगोफोर, दायो दुखान जागोन जायगाथिं फैदों आरोना, दुखानारि होनाय जायगाथिं फैगासिनो जोङो। ओमफ्राय बिराद मानसि जादों आरोना। ओरै बिथिं फिसा फिसा गथ'फोरखौ लोगो मोनदों आरोना मेला नायनो फैनायावहाय। नै बिथिं दं फंबाय मोना, आरो नैलाय सासे बिथिं, आरो बिथिं फंबाय सासे दङ बिथिं, आरो नै दारिया सासे दं आरोना गाइस। स' माने बहुत दिननि उनावहाय लोगो मोनथ'बाय। स' लोगोफोर, दायो माने फुटबल जोनाय गेलेनो नागिरदों आरोना, बेवहाय जागासिनो फुटबल गेलेनाय गाइस। माने आंथ' फुटबल गेलेनो आरोना, फंबाय सासेया नै दङ, माने बिनो दा होनांगौ माने 10 थाखा आरोना मोनसेयावहाय। लोगोफोर माने बल गेलेदोंमोन आरोना, गरथाम बल सोबाय जोङो, ओमफ्राय 150 थाखा मोनबाय, 150 थाखा मोनदोंमोन आरोना। जों जाजोब्बाय दायो बेखौ 20 थाखा दङ, 20 थाखाखौ जों साना जानोसै बेखौ। नै जाग्राफ्रा কিমান এইটো? মিঠা পান। টেষ্টি হয় না? টেষ্টি হয় নে কেনেকুৱা হয় এইটো? টেষ্টি খালে গম পাব। দে হ'ব দে, চাওক টেটু বনাই না একদম কিমান দিনলৈকে থাকিব এইটো? লাইফ টাইম। ঐ নালাগে দে তেতিয়াহ'লে। मा खबर? हा मा खबर? हा थांसै। स' गाइस, दायो माने मेलाया जोबसिगोन आरोना, जोङो थांसै। बेनिफ्राय दसे थानानै फायसिगोन। बिराद मानसि जादों आरोना, आथिखाल नाय नालाय बिराद मानसि दायो माने जोबां जाबाय आरोना। स' जोबसिगोन, नोंथांमोनानो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। माने एसे धामाका बनायनो सेस्था खालामदोंमोन, हागवाखै आरोना गाइस। स' नाजानोसै। बै जाथिमोनलै। गाइस, दायो माने जिलापि जानोसै। बेवहाय एसे जिलापि जानो नागिरदों आरोना, आधा केजि लानोसै जोङो, साब्रै दङ बेवहाय जों जानि। नै बिथाङा दुखानि आरोना, बिसानियाव जालिया जों, बिसानिया लाब गैया। माबाया दुखाना एकदम नायनाय जेबोआनो गैला, खालि जाजोब्बाय, खालियानो खालि जाजोब्बाय, गैला जेबोआनो गैला। गाइस, लोगोफोर दायो माने एकदम फैयै फैयै माने लास्ट एन्डिंआव नै जोंहा खानैसो लोगो मोनबाय आरोना, जोंनि थेलामारानि नै दासो सफैदो जों दै। आदामोना आरो बिथिं नै जोंहा इसान आरो बिथिं आरो बिथिं जोंहा देब दङ। एकदम खबरफ्रा मोजां ना? स' माने दा लास्ट टाइमाव लोगो मोनबाय आरोना, एकदम लास्ट टाइमाव फैदो आरोना बिसोर, दा लास्टनिखौ नागिरफैदो आरोना। स' जों दा लास्टावसो फैखायो, सब जायगायावबो लास्टावसो फैखायो जों। मोजां माने बिसोराबो ब्लग बनायो, नोंथांमोनाथ' नुखायोना आरोना गाइस। स' माइ बेरायना फैनोसै। बेरायनोसै होमबा थांबाय थानोसै होमबा। गाइस, लास्ट टाइम आरोना, दायो थांसै जों, ओंखारबाय। बाय बाय बाय, चैनल को सब्सक्राइब कर देना आप। ठीक है, ठीक है, thank you भाई, thank you. स' दा जों थांसै आरोना, बेनिफ्राय खालि जाजोब्बाय गासैबो जायगाफ्रा। नै ओरैजाय माने जोबसिगोन आरोना, दा जों थांबाय थानोसै आरोना गाइस। नोंथांमोना नायबानो जाबाय, लास्टआ मा खिथिगोन आं नोंनो। उनथिखालि बिराद मानसि दं बा, तामाम बिराद मानसि जादोंमोन आरोना। जोब्बाय जों लास्ट टाइमाव आरोना, बारा गिदिंनो मोनासै माने। स' जोबनाया लासे माने मोननैसो खिथिना होनोसै नोंसोरनो, फटेज भिडिअ फटेज नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना भिडिअखौ। स' खुरा लास्ट बजार किमान आलु? आलु 40 টাকা। 40 টকা, 30 টকা ল'বি। নাই, এইটোৱে দিব হ'ব। হা, 30 টকা ল'বি ৰে খুৰা। ধেই 2 কেজিমান ল'ম আমি। সেই খুৰা, হ'ব দে, হ'ব। নহয় না, 2 কেজি ল'ম আমি। হা, आलु लानि आरोना गाइस, आलु नै मेलायाव आलुसो लानोसै आरोना जोङो। स' लोगोफोर, भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय। नोंथांमोना माबोरै मोनखो भिडिअखौ? नायना मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। स' खालामना होबानो जाबाय गाइस। स' मोजां मोनदोंबा नोंथांमोना शेयार खालामजोबना होबानो जाबाय। स' दा थांसै आरोना, बाय बाय, टाटा।